फेस्ला कमेडि एसे आच्छा एन्टारटेनमेन्ट खालामनोसै बे मोनसे इण्डियान का नाम्बार 1 बडि स्प्रे फक इण्डियान का नाम्बार 1 बडि स्प्रे फक गानखौहाय ओमफ्राय मोनसे गैया होमबा एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेट पेक बादि औ बेखौबो एसे लागावफैदो ब्रादारा हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय थाबाय दिनै आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैगोन जाहैबाय बे भिडिअआनो जादों जाहैबाय जोंना गाबोन सेप्तेम्बरनि 23 तारिख शुक्रबार जोंहा गाबोन फोरबोजरा फोजोबखां क्लाब बा होबाय थानाय खेलाया टीम हिसाबै गेलेफैगोन जाहैबाय ओरै सानजाथिंजाय उदालगुरि हरिसिङा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन आरो भार्सेस उदांस्रि क्लाब बारमा आरो एगेन्स्ट खेबसे बुंबावनि उदालगुरि हरिसिङा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन भार्सेस बारमा उदांस्रि क्लाब नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै बे खेलाखौ नायफैनो हागोन खेलाया जोबोद गोरा नोंथांमोना इउट्युबफ्राव नुबाय थादों जानो हागौ बेबायदिनो जोबोद गोरा इन्टारेस्टिं जागोन बिथांमोननि खेलाया दा मुंदांखा जागासिनो दङ सानजाहा हरिसिङा रिजनेल स्पर्ट्स एसोसिएशन होनबाथाय नोंथांमोना बेबायदिनो गोबांथार इउट्युबफ्रावबो नुबाय जानो हागौ दा बे खेलाया जोंनि फोरबोजरा फोजोबखां क्लाब प्लेग्राउन्डआव गाबोन 23 तारिख शुक्रबार खालि गेलेफैनाय जागोन बेनिखायनो नोंथांमोना बयबो फुटबल नायनो मोजां मोनगिरि रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै टिकेटफोरखौ लानानै आरामसे नायफैगोन होननानै आसा खालामनाय थाबाय मानो होनना बुङोब्ला जोङो दुखुनांथावनि बाथ्राया बेनो जोङो बेबायदिनो मोजां टीमफोरखौ जोङो फार्स्टआव होनो हायाखै मानो होनना बुङोब्ला टाइमा एडजास्ट जायाखै बिथांमोना गुबुनाव खेला दङ दा बे हिसाबैनो जोङो खेलाखौ जोङो फार्स्टआव मोजां टीमफोरखौहाय जोङो नोंथांमोननो रायजो राजाफोरनो जों देखायनो हायाखै बेनिखायनो जोङो फोजोबखां क्लाबनिफ्राय बेबायदिनो रायजो राजानिसिम निमा बिहरनाय थाबाय दा नोंथांमोनखौ आसा खालामदों बेबायदिनो बयबो लैहोर लैहोर फैनानै नायफैगोन आरो बेजों लोगोसे मोनसे इन्टारेस्टिं बाथ्राया रंजाथाव बाथ्राया बेनो जादों जाहैबाय जोंना गाबोन 23 तारिख शुक्रबार खालि मस्ट कमेडियान डायलग होग्रा आरो बेजों लोगोसे सिंगार नोंथांमोना बयबो खोनाखाबाय जानो हागौ इण्डियान का नाम्बार 1 बडि स्प्रे फक आरो बेजों लोगोसे बेबायदिनो एयारटेल भडाफन बेबायदिनो गोबांथार मेथाइ खनगिरि सिंगार प्रेक्टिकेल ब्रादारा जोंनि फोरबोजरा फोजोबखां प्लेग्राउन्डआव गाबोननि 23 तारिख शुक्रबार खालि सफैगोन बेनिखायनो नोंथांमोना बयबो लैहोर लैहोर फैनानै बे ब्रादारनि मेथाइ खननाय आरो मस्ट कमेडियान डायलग होनायफोरखौ नोंथांमोना बेबायदिनो 40 थाखा बा 60 थाखानि टिकेट लानानै आरामसे सियारफ्राव जिरायनानैहाय गोजोनै नायनो हागोन आरो बेबायदिनो गोबांथार दुखु दाहा दंब्लाबो मिनि ग्लाब बे फिल्डनिफ्राय ओंखारलांनो हागोन ओरैबायदि बिथाङा कमेडियान डायलग होफैखागोन आङो नोंथांमोननो बेबायदिनो ब्रादार प्रेक्टिकेलनाव कल खालामनानै नोंथांमोननो खोनासंहोगोन फैदो बिदिब्ला लोगोफोर ब्रादार प्रेक्टिकेलनाव आङो कल खालामबाय रिंदों हेल' गुड मर्निं ब्रादार गुड मर्निं ब्रादार गुड मर्निं आच्छा मा खालामदों दालाय दा ओरैनो दं नै न'आवनो आच्छा ब्रादार नोंथ' गाबोननि 23 तारिख शुक्रबार खालि जोंनि फोरबोजरा फोजोबखां प्लेग्राउन्डआव फुटबल खेलायाव नुजाफैसिगोन ब्रादार गाबोन थांगोन दा सिगांथारावनो आङो ब्रादारखौ थेंक इउ जासि हरनाय थाबाय वेलकाम दे ओमफ्राय दा जेनेबा नोङो गोसोफ्राव मा रोखोम मोनदों आंथ' बिराद मोजां मोनदों मानोना आङो चिरांनि फुटबलजरा होननाय जायगायाव आं थांफेराखै आच्छा आइ एम भेरि एक्साइटेड आरोखि आं बिराद गुदुं जादों गोसोआ ना थांगोनखौ लानानै ओमफ्राय बेजों लोगोसे ब्रादाराथ' गाबोन मेथाइ खनफैगोन मेथाइबो खनगोन ट्रेकजों आरो फेस्ला कमेडि एसे आच्छा एन्टारटेनमेन्ट खालामनोसै ओमफ्राय माखासे बेबायदिनो जोंहा फुटबल नायगिरि बिथांमोना डिमान्ड खालामनो जाहैबाय बे मोनसे इण्डियान का नाम्बार 1 बडि स्प्रे फक इण्डियान का नाम्बार 1 बडि स्प्रे फक गानखौहाय ओमफ्राय मोनसे गैया होमबा एयारटेल भडाफन जिअ सिमनि नेट पेक बादि बेखौबो एसे लागावफैदो ब्रादारा दे ब्रादार जागोन दे आरो दालमिया सिमेन्टखौबो रोजाबगोन
औ बे दालमिया सिमेन्टखौबोथ' ब्रादारानो माबादों औ आंनिनो मेथाइ बेबो औ आंनिनो लिरिक्स टिउन औ दा आंनि इउटुब चेनेलनि गेजेरजों बयबो खोनाखाबायबो जानो हागौ दा आङो नै ब्रादार प्रेक्टिकेलजोंनो रायज्लायगासिनो दङ दा रायजो राजाफोरखौ मा बुंहरनो सानो जेनेबा ब्रादार प्रेक्टिकेल रायजो राजाफोरखौ आं बेखौ खावलायनो सानो गाबोन नुलायगोन होनना मिजिंथियो आदसा रंजा खुसियै औ इन्टारेस्टनो दा आरो बेजों लोगोसे आं रोजाबनायाव आखाइ खबथानो खावलायहरो बयखौबो औ आरो साइडआव मोसाहोगोनबो आदसा दा बुहुत इन्टारेस्टिं जागोन औ बिराद इन्टारेस्ट जागोन मोजां जागोन नायथावथावनो दा गोजोननाय थाबाय ब्रादार जोंनि बे फोरबोजोरा फोजोबहां क्लाबाव ब्रादारा गाबोन नुजाफैसिगोन जोंनि फोरबोजोरा फोजोबहां क्लाबनि जानानै आङो ब्रादारनिसिम रोजा रोजा साबायखर जासिहरग्रोनाय थाबाय दा रायजो राजाफ्रा बयबो खोनाखाबाय ब्रादार प्रेक्टिकेला गाबोननि 23 थारिख शुक्रबार खालि जोंनि बे फोरबोजोरा फोजोबहां क्लाबाव नुजाफैगोन दा बेखिनियानो ब्रादार आङो नोंथांजों कल खालामनानै रायज्लायनाया थेंक इउ ब्रादार गाबोननि दिनाव आसा खालामनाय थाबाय दे गाबोन लोगो मोनलायसिगोन आदसा दे थेंक इउ दोनबाय दे ब्रादार दे दा बयबो खोनाखाबाय लोगोफोर जोंना ब्रादार प्रेक्टिकेला गाबोन फैसिगोन आरो बयबो जुदि मोसाफानो गोसोब्ला गोसो गुदुं जानानै फैदोंब्ला बयबो साइडआवहाय ओरैबादि जिफोदलायजासे मोसानो हागोन लोगोफोर ब्रादार प्रेक्टिकेला गाबोन ओरैबादि सिंगार मेथाइ खनफैखागोन नोंथांमोना बेबायदिनो माबा मोनसे गोसोफ्राव दुखु दंब्लाबो बेयाव फैयोब्ला स्रां बावगारफैगोन लोगोफोर गाबोन फैनानै नायफैदोंल' लोगोफोर नोंथांमोना माबायदि इन्टारेस्टिं जागोन जोंनि बे फोरबोजोरा फोजोबहां क्लाबनि प्लेग्राउन्डआव दे ब्रादार प्रेक्टिकेला गाबोन ओरैबायदि इन्टारेस्टिं मेथाइ खनफैगोन बेयाव बेसेबां इन्टारेस्टिं जागोन नोंथांमोना निस्सय गाबोन नोंथांमोननि मेगनजोंनो नुनो मोनगोन अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लास्ट टाइमावहाय बेबायदिनो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामनो गोसोब्ला साबस्क्राइब खालामनानै होनो हागोन आरो बेजों लोगोसे सोरबाफोर डिसलाइक होनोसै आं होननानै बुङोब्ला डिसलाइकबो होनो हागोन बे नोंथांमोननि गोसो गोजोननाय थाबाय थेंक इउ बाय बाय